खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 फेब्रुवारि 2022 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायलादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोद मोजां, जेरावबो गोसो गुदुं जागोन, गुबुनजों मान होजागोन, सोरनिबा गाहाम अनसायनाय मोननो हागोन, जेरावबो जाफुंसार जागोन। गोजोन आरो गाहाम थासारिखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन, जेरावबो देरहासारगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहायाबो मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो दिनै गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मावफुंनोबो हागोन। लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा नाथाय अब्लाबो देबोर नांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोजोन आरो गोग्गो थासारि मोननो गोब्राब जागोन। गोबां बिथिङाव बेले बेजे साननाय फैगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। गोसोआव दुखु खस्थ' मोनदांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजावबो मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननानै बांसिन गोजोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजावबो गोबां मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो गोजोनै थानो हागोन। समाजावबो मान बांगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आयआ बांगोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजावबो गोबां मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां, बयनिबो अननाय आरो अनसायनाय मोननो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननोबो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गोबां सुबुंखौ लोगो मोननो हागोन, नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन, मावनो लानाय खामानिखौबो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङैनो थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजावबो गोबां मान मोननो हागोन, बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोदान थांखि लानो रोंगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिकबो जागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजावबो गोबां मान मोनगोन, नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन, बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन, रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, समाजावबो मान मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ, गोसोनि साननायफ्रा गोरोबाबो जानो हागौ, बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन, बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आयाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन, गोदान खामानिखौ जागायजेननो हागोन, नखराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गोजोननि आंखाल जानो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव दिनै मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङै थागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन नाथाय अब्लाबो लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ गाहामैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां आयआ बांगोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।